खनानै लाबोनांगौ बेनि खामानिखौ मावगोन सनितपुर आरो बिश्वनाथाव जिफोर ECS सेन्टारमोन बेयाव फोरोंगिरि ट्रान्सफार होनाय जादोंमोन उइथ पोस्ट आरो माखासे फोरोंगिरिखौ टेम्परारि पस्टिं होनाय जादोंमोन बेनि माखासे जेंना जेंसिखौ जों नुजानाय नुदों आरो 4 जुननि उनाव कड अफ कन्डाक्ट जोबनायनि उनाव जोङो बेनि जेंनाखौ सुस्रांनो हागोन आरो बेयाव साफिसियेन्ट नाम्बार अफ टिचार एपइन्टमेन्ट होनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं जितु गोबां बिमा-बिफाफोरा प्राइभेट स्कुलाव बांसिन इम्परटेन्ट होयो बेबायदिब्ला गुदि फरायसालिनिफ्राय थानाय प्रभिन्सियेल स्कुल इलेमेन्टारि स्कुलफ्रा माबायदि थारैनो बे जोंनि थाखाय साननो गोनां बिथिं आरो बे बिथिङाव जोंनि गार्जेन समाजनि सांग्रां सुबुंफोर फोरोंगिरि बिथांमोन बर'नि माहारियारि आफादफोर थुनलाइ आफादानो जा एबसुआनो जा गासै जोङो ज' रायज्लायलायनानै बर' मिडियामनि जि भेन्सार स्कुल बर' मिडियामनि सरकारि स्कुल आरो बर' मिडियामनि प्राइभेट स्कुल गुबै खोथायाथ' जाहैबाय जे बर' हारिनि सुबुं अनजिमाया जोनोमनि संख्याया खमायदों बेखौ लानानै जोंनि स्टुडेन्टनि माने संख्यायाबो गोबां जायगायाव दिनै खम जालांदों आरो जिखिनि जोंहा गथ' गथाय जोनोम जायो बिथांमोना जेब्ला स्कुलाव थांनो सम जायो 3 बोसोरनिफ्राय बा 2.5 बोसोरनिफ्रायनो नार्सारि बा प्रि नार्सारियाव फैयो बेयाव अंगनबादि सेन्टारफ्रा प्रपारलि क्लास जाया आरो क्लास जायैनि थाखाय थोंजोङै प्राइभेट स्कुलाव होयो बे बर' मिडियामनि UN एकाडेमि बाथौ सोलोंसालि बा माने ब्रह्म धोरोमारि गौथुमफ्रा सालायनाय स्कुलानो जा बा गुबुन गुबुन स्कुल बा इंराजि मिडियाम स्कुलानो जा आरो जेब्ला नार्सारि प्रि नार्सारि लेभेलाव प्राइभेट स्कुलाव माने जि लार्निं अबस्थायाव एडमिशन होनो गोनां जायो अट'मेटिकेलि बे प्राइभेट स्कुलाव जोंनि गथ' गथायफ्रा कन्टिनिउआसलि क्लास 1, 2, 3 खौबो कन्टिनिउ खालामो आरो बेखौ नोंनि न' गामिनि स्कुलाव बा न' खाथिनि स्कुलाव सरकारि स्कुलाव लाबोफिननाय जाया दा बेखायनो जुदि अंगनबादि जि मडेल अंगनबादि सेन्टार गायसननायनि मोनसे सरकारा जि मोनसे इनिशिएटिभ लादों अलरेडि गायसनबाय बे मडेल अंगनबादि सेन्टारा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआ सालायो बे ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट सालायनाय अंगनबादि सेन्टारखौ जुदि एडुकेशन डिपार्टमेन्टजों मार्ज आप खालामनानै सोलोंथाइ बिफाना बेखौ जुदि कमप्लिटलि सालायोब्ला उननि समाव बेयाव प्रि नार्सारि बा माने नार्सारिनि सिगांनि बा क्लास 1नि सिगांनि लेभेलनि क्लास आरो बेयाव टिचार लोगोसेनो बे टिचिं लार्निं मेटेरियेल टेक्स्ट बुकफोरखौ होयोब्ला थारैनो गथ' गथायफ्रा ओनसोलनि गामिनि बर' मिडियामनि जि मोनसे सरकारि स्कुल बेयावनो फरायनो थाखाय खाबु मोनगोन आरो बेयाव एनरलमेन्टआबो बांगोन खारन सोलोंथाइया जेरावबो एखे बे गावबा गावनि आत्मबिश्वासनि खोथा गोबां जायगायाव जोङो क्वालिटिखौ नागिरनानै मोनसे कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ नागिरनानै गार्जेना गावबा गाव चइस खालामो आरो बेयाव चइस खालामनायखौ रावखौबो बादा होनो हाया खिन्थु जोंनि सरकारि स्कुल भेन्सार स्कुलाबो थांना थानांगोन प्राइभेट स्कुलाबो थांना थानांगोन बेनि मोनसे सावरायलायनानै उननि समाव हारियाव जाहाथे कुनु स्कुलानो थैनो गोनां जाया आरो स्कुल थैनायनि थाखाय मार्ज खालामनायनि जि पलिसि 11,000 स्कुला थैबाय बर' मिडियामनि स्कुलखौबो मार्ज खालामनो नागिरदोंमोन खिन्थु बर' मिडियामनि स्कुल थैयोब्ला टिचार एपइन्टमेन्टआ खमायगोन फारसेथिं जोंनि खाथियावनो फरायनो मोननायनि स्क'पआ जोंहा खम जागोन बे बिथिङा सिरियास आरो बेखौ नोजोर होआलासिनो जुदि जोङो आवगायलाङोब्ला जोंनि बर' मिडियाम बा जोंनि सरकारि स्कुल भेन्सार स्कुल जे जोंनि गामियाव न'खरावनो दङ बिनि भबिसतआ खिन्थु बारा मोजां नङा आरो बे बिथिंखौ लानानै गोबां मानसिया सिरियास नङा खोथायावल' बुङो खिन्थु खामानियाव गोबाङा सिरियास नङा आरो बेखौ लानानै जोंहा सावरायनांगौ आरो आवगायनांगौ आरो थांखि लानांगौनि बिथिं दङ होननानै आङो बुंनो सानो